गिबि गिबियावनो आं आफा अबं गसाइखौ खुलुमग्रोबाय। आं दिनै जोंनि माइ दुब्लियाव दंफैयो। आं दा नायलांनोसै खोथिया फोनाया 17 सान जाबायमोन। बेसे गोजौ जादों बेखौ आं नायलांग्रोनोसै आरो। नै बियो जोसामोन बे फारसे, आरो बेबो जोसा, आरो नैबे फारसे रन्जित, आरो नैबे जाहैबाय बायसमुथि। दा 17 सानाव जौबायानो, आं मिथिनायाव 30 सानावनो गायजायो। बेनिखायनो आङो बे आंनि हाया नैबे मोननै सुला, बे सुलासे आरो नैबे सुलासे, गासै आलिया मोनसे सुलायाव 11था दं आरोखि। गासै 11था 22था जाहैबाय। 20थाखौ रटार होखांनायनि उनाव दै थानायनि थाखाय बे खनै खनै बोबाय। गासै बोजायो खनै खनै बोयोबा 24 बार बोजायो। आं गिबियाव बोनायाव हागोन हाया जोबोद सिन्था खालामदोंमोन आरो। नाथाय दिनै बोथोराबो मोजां, सान्दुं गैया, अखा जेब जेब हागासिनो। जिराया अखाया 7 बाजिनिफ्राय 1 बाजिसिम बोनायावनो हाजोब्बाय आरोखि। दा आं मावदों होननानै आं सिमान लाया, नाथाय आं सिमान लायो बेनो जे भगबानासो बे खामानिखौ मावदों। दानिया आलिखौ बोखांबाय नालाय आं न'आव थांसै। दा न'आव थांबालाय आं ओंखामखौ हारसिंसो संजानानै जाहैनांगोन। मानोना रायदावग्रा, खुरना होग्रा, संना होग्रा रावबो गैया आंहा न'आव। दा न'आव थाबाबो आङो दाउ, बोरमा, थोरसि लथाजोंसो रायलायबाय थायो। बेनो आंनि थांखि। नाथाय बाहेरायाव थांबा मानसि दुमसि लोगो मोनो, हाथाय बाजाराव थांबा मानसि दुमसि लोगो मोनो। बिसोरजों रायदावनानै रायलायनानै आं गोजोन लायो। नाथाय न'आव थाबा आङो बोरमा बायदि थोरसि लथाजों रायलायनानै समखौ बारहोहरो आरो। दानिया आं थांसै न'सिम। आं न'आव सफैबाय। लोगोआ आंना बेनो आरोखि। बेजोंनो आं रायदावलाय रायलायलाय टाइम पास खालामबाय थायो। दा ना बेदरबाबो बेनोल' संनांगौ जायो आरोखि। जाग्रा रावबो गैया, बेजोंनो रायदावनानै थायो। नै जादोलाय गांसोआ, नै गांसो, नै दे बेनोबो ना बेदर संनांसिगोन आरो। जोंहा नैबे आंनि लोगो बोरमानो